मोसौ मोसा फारसेनिफ्राय आं फानब्रोनांजोब्बाय। बिटिआर सरखार सार चिफ प्रमद बर' सारनिसिम गिबियाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ नोंथांमोना बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो हेल्पिं भिडिअ लानानै फैदों। बे हेल्पिं भिडिअनि सायावनो ससेब्लाबो खोथा सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो हायोबा हेल्प खालाम, मदद खालाम। बेनो जाबाय बेमारि आरो जोंनि बर' न'खरफ्रा इसिबां रां रुफा गैया, माने थाखा गारनानैहाय बेमारिखौ फाहामनो हानाय। दा थिग बिदिनो मोनसे न'खरजोंहाय बेमारिजों नारसिनजानानै दङ मोनसे न'खरा। आङो दा बे न'खरखौनो नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिनो फैदों। बे न'खरा दा माबायदि दुखुआव दङ, बे न'खरनि हाल साला मा, बे न'खरनि कन्डिसना बोरै जानानै दङ, दा बेमारिजों नारसिनजानानै मा जानानै दङ, बेखौ आं दा नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो फैदों। बे बिथांनि मुङानो जाबाय दिनेन नार्जारि आरो बिसिनि मुङा जाबाय फनिता नार्जारि। दिनेन नार्जारि आदैया गोबां बेरामजों नारसिनजानानै दङ आरो बिनियावहाय गावनि देहाखौ चेकआप खालामनो थाखाय हस्पिटालाव लांनो थाखाय दा थोजासे रां गैया। सिगांनिफ्रायनो बिथाङा बेमारजों नारसिनजानानै दं। दा बिथांनि गासैबो सम्पति जोबजोब्बाय होनना बुंदों। आं दा लास्टआव नोंथांनो एसे मोजाङै बिजिरनानै खोन्थादों। दा बिनि थाखायनो बिथाङा जोंनि गासैबो बर' रायजो राजाफोरनाव दरखं सौनानैहाय गरसे गरनै अनसुंथाइ बिनो फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो नायनानै भिडिअखौ शेयार खालामब्लानो जाबाय। खुलुमबाय रायजोफोर। आं दिनै बे बेंलाय नार्जारि इउटुब चेनेलाव आङो बेखौनो नोंथांमोननि गेजेराव खावलायदों, आंनि न'खरनि समायसानि थाखाय। मानो होनब्ला बे बेंलाय नार्जारिनि इउटुब चेनेलखौ आंनि आर'ज खावलायनायखौ जेन' बयबो नायो, आङो बेखौनो खावलायबाय। दिनै आंनि न'खरनि दुखु खस्थ'फोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो आथिं गुदियाव आखाइ खबजबनानै खर' गंग्लायनानै खावलायदों। आङो जाय बेमारिनि बिनिनो मेसेज। बियो गोबाव समसै, 7 मास जाबाय बेमाराव गोलैसोनानै थानाया। दा आंहा बे आंनि बिसायखौ दाहायै आंनि हा एसे दंमोन, बेबो आं फाननांबाय आरो बागान दंमोन, आं बेखौबो फाननांबाय। मोसौ मोसा फारसेनिफ्राय आं फानब्रोनांजोब्बाय। अन्नानै आङो नोंथांमोननि सिगाङाव, नोंथांमोननि आथिं गुदियाव आङो आखाइ खबजबनानै आर'ज खावलायदों, जाहाथे आंनि बिसायखौ दाहायनो आङो चेकआपआव लांबावनांगौ जानानै फैदों। दा जेबो उफाय गैयिखाय आङो आंनि बिसायखौ दाहायनो थाखाय बियो गोबाव सम बेबायदिनो बेमारजों गोलैसोनानै थाबाय, दिनैसिम थाबायनो हाया। जेरावनो उन्दुयो बेयावनो गारनांजोबो बियो। दा आंनि बिसायखौ चेकआपआव लांबावनांगौनि गोबां अनसुंथाइ नांगौ जानायलाय आङो रायजोफोरनि सिगाङाव जा हायो गरसे गरनै आङो बेखौनो अनसुंथाइ खावलायबाय रायजोफोरनि आथिं गुदियाव। आंनि बुंनाया एसेनोसै। आं रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, गामियारिनि सिगाङावहाय आं आखाइ खबजबनानै आङो आर'ज गाबो। मानोना आं गोबां बेमारावहाय गोग्लैनानै थादोंमोन। 7 मास जाबाय आं बेमाराव गोग्लैनानै, दिनैसिमबो आं थाबायनो हाया। आथिङा आंनिया मोदोमनिफ्रायनो थोर थोर बोबोर मावो, थाबायनो हाया।
एसेबो आङो जर मोनाखै दाबो ओंखामा एफा एफाल' जायो आं दा सिलिगुरि हस्पिटालाव लांनानैसो एसे एसे ओंखामखौ जानो हाफिनदों अब्लाबो दाबो देहा थिग गैया मानोना आं बिनिखायनो आङो दानि सरखार गोदान बिटिआर सरखार सार चिफ प्रमद बर' सारनिसिम आं दानि बिटिआर सरखारनिसिम आं खावलायहरनाय जायो ओमफ्राय दा नै जोंनि एमएलए सार बिथांनिसिमबो आं आर'ज गाबहरनो ओमफ्राय रायजो राजाफोरनिसिमबो आं आर'ज गाबहरनो मानोना आंहा जा न'खरावहाय अबस्था दंमोन सानै दंमोन स्कुल फरायो ओमफ्राय दा बिसोरखौ फोरोंनो मानो आं खायदा गैया जाबाय हायाबो बिगाब्रै दंमोन बिबो फानजोबनांबाय ओमफ्राय गय बागान एसे दंमोन बिसोरखौबो आङो बन्दकआव होनांबाय दा आंहा जेबो लाइ लथर गैला थाखा फैसा जोबस्रांबाय दा आं बिनिखायनो जा गरसे गरनै सफैयो सारमोननिफ्राय एबा रायजो राजाफोरनिफ्राय आं बेखौनो खावलायहरनाय जायो आंनि आर'ज गाबनाया बेनो एसेनोसै जोबथारनोसैयाव आंनिफ्राय बेखौनो खावलायो जोंनि गासैबो बर' रायजो राजाफ्रा 35 लाख पपुलेसन दङ आरो सुबुं अनजिमा दङ बे अनजिमाया जुदि सासेयाव 100 थाखा खरि हरो एबा 50 थाखा खरि हरो अब्ला बे मानसिनि बेमारखौ फाहामनो हानाय रां रुफा जाफैयो बेनिखायनो आंनिफ्राय आं जा हायो आंनि रावजों जा बुंनो हायो बेनिखायनो आं नोंथांमोननि आथिं गुदियाव आर'ज गाबनानै खावलायनो फैदों अननानै नोंथाङा 10 थाखाब्लाबो 20 थाखाब्लाबो नोंथाङा लाजियालासिनो अननानैहाय गरसे गरनैब्लाबो बे बेमारिनि मुङावहाय दान हरो आं बेनि बेंक एकाउन्टखौ गासैखौबो डिसक्रिपसनावबो होबाय आरो स्क्रिनावबो नोंथांमोना नुगासिनो दङ नोंथांमोना बिथांनि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै हरनो हागोन बेयाव आंनि बेंक एकाउन्ट नङा बे बेमारिनिनो बेंक एकाउन्ट बेयाव नोंथांमोना ट्रेन्सफार खालामनानै हरनो हागोन बे जा गरसे गरनै अनसुंथाइ बिदों बे खामानिखौ नोंथांमोना जुदि जाफुंहोयोब्ला नोंथांमोननिसिम इसोरा बोर होफिनगोन आरो नोंथांमोननो मा 10 थाखाल' 10 थाखा दान हरनायाव नोंथांमोननो इसोरा 20 थाखा दान होफिनगोन आं बेखौ मिजिं थिनानैहाय नोंथांमोननिसिम जा हायो गरसेब्लाबो गरनैब्लाबो थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो लाजियालासिनो अननानै सोनानै हरो आरो बे बेमारिनि मुङावहाय अनसुंथाइ नोंथांमोना दान खालामो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय सोरबाया आं हरनो हायाखै आंनाव फैसा गैया बेबायदि साननाय जाथा अननानै भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो नोंथाङा हरनो हायाखैब्लाबो नोंथाङा हरनो हायाखै जेन'बा बै गुबुन सासे मानसियाथ' हरनो हागोन बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ भिडिअखौ खनले शेयार खावलायदों बे आंनि प्रफिटनि थाखाय नङा नाथाय बे बेमारिनि थाखाय नोंथांमोना सोंनो हागौ बे बेमारिया बबे गामिनि आरो बबे डिस्ट्रिक्टनि नाथाय आङो क्लियारै खोन्थालांनो बे बेमारियानो जाबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय लखिपुर होननाय गामिनि आरो बिनि पस्ट अफिसा जाबाय आमगुरि पुलिस थानायाबो आमगुरियानो जाबाय बिटिआर आसाम चिरां डिस्ट्रिक्ट दा बेखिनिखौ नोंथांनिसिम खावलायनानै आङो बिदाय लाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरनानै एसेयावनो दोनथ'बाय आङो बाखि डिटेल्सखौहाय नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होबाय